কিমান হ'ব 10 টকাও হ'ব পাৰে 30 টকাও হ'ব পাৰে 50 টকাও হ'ব পাৰে এইটো আপোনালোকৰ মিটিঙতে আজি এইটো সিদ্ধান্ত ল'ব লাগিব সার্কেল থাই না সার্কেল ওয়াইছে मालायफोरा सेलफि लालायदो इदिना हरदोब्रा नायबरा मालाय एब्लेना जागोन र' दायो माथाय फट'खौ जाग्रो दोनै दंमोन सङियावनो जाबाय होनदो सं जाबाय आरो इयो हेलो गाइस खुलुमबाय गासिखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय लोगोफोर बे जाबाय मिटिंमोन आरोना जोङो एम्फौ लानायनि मिटिङावहाय थांदोंमोन ओमफ्राय दाखालिबो आं मोनसे शेयार खालामबाय शर्ट ओमफ्राय दाबो दंबावोमोन आरो ओमफ्राय आं दिनै बेखौ फिन खेबसेबाव आरो थालांनायखौ शेयार खालामफिनबाय आरोना लोगोफोर स' नोंथांमोना इन्टारेस्टेडबाथाय नायलांबाय थादो आरोना बे আজি যে মিটিঙৰ উপস্থিত হৈছে যে ফেডাৰেশ্যন গঠন কৰাৰ কাৰণে হৈছে গতিকে ফেডাৰেশ্যন প্ৰথম बे गासैबो ससाइटिया लोगो नांनानैसो मोनसे फेडारेशन गठन खालामो आरो प्रत्येकखन ससाइटिनि 60खन 65खन ससाइटिनि प्रत्येकखने निजा निजा कमिटि थाखायोना कपारेटिभ मिशनत जिबिलाक ससाइटि আছে 60खन 65खन प्रत्येकरे এটা निजा निजा कमिटि আছে बिओडि माने बोर्ड ऑफ डायरेक्टर এনেকা সর্ট অফ বিওডি মানে সবও দङ গতিকে সব बैनिफ्रायबो ससाइटिनिफ्रायबो सासे बा सानै नोंसोरनि बिओडिनिफ्राय बे फेडारेशनाव तारमाने अंखिदार हिसाबै तारमाने बेयाव थागोन मिथिबायना 65खन ससाइटिनिफ्राय प्रत्येक ससाइटिनिफ्रायबो सासे बा सानै एज ए मेम्बार हिसाबै एग्जीक्यूटिव मेम्बार हिसाबै बे फेडारेशनाव कम्पालसरी फेडारेशन आइब লাগিব सपोज 65खन ससाइटी दुजनকৈ अंखिदार আহিলো আপোনাৰ 70 না 130 মান হ'ব চাগে 130 টা মান মানে नोंसोरनि फेडारेशनाव अंखिदार माने एग्जीक्यूटिव मेम्बार माने आरो এই एग्जीक्यूटिव माने अंखिदार पराय एग्जीक्यूटिव मेम्बार पराय दुजन समितिखन चलायनायनि कारणे बे फेडारेशनखौ चलायलांनो कारणे सानै प्रेसिडेन्ट सभापति प्रेसिडेन्ट आफादगिरि आरो नेहाथारि भाइस प्रेसिडेन्ट आफादगिरि आरो लेङाइ आफादगिरि थागोन এই 130 जननिफ्राय नोंसोरो आफादगिरि आरो लेङाइ आफादगिरि नोंसोरो सिलेक्शन खालामो बे मोननै थांबाय प्रथम जाबाय ससाइटिनि नामखौ नोंसोर थिक खालामना लानांगोन आरो प्रत्येकखन ससाइटिनिफ्रायबो सासे बा सानै माने एग्जीक्यूटिव मेम्बार फैगोन आरो बेनिफ्रायनो आफादगिरि आरो लेङाइ आफादगिरि नोंसोरो दाना लानांगोन बेनिफ्राय आरो बै जिकेजन अंखिदार जिकेजन माने मेम्बारा बेयाव যোগদান দিব एज ए एग्जीक्यूटिव मेम्बार हिसाबै बेयाव अंखलोआ प्रत्येकजन सदस्यर अंख मूल्य किमान हब साबस्तर शेयर भैलू दिनैनि मिटिङावनो 1000 কৰি लायो बा 1000 से लायो दिनैनि मिटिङावनो एसे प्रस्ताव लानांगोन जे सासे अंखिदारनि शेयर भैलुर मूल्य हब 500 टका बा 1000 टका बे दिनैनि मिटिङावनो एसे प्रस्ताव लानांगोन आरो 3 नम्बर रिजोल्यूशन माने प्रस्ताव लानांगोन बिसोरो एडमिशन फीस जे बै जे शेयर लागोन जे माने अंखिदारे शेयर लब 500 टका दि शेयर लब তেওঁলোকৰ एडमिशन फीस এটা থাকিব एडमिशन फीस तो আজিৰ সভাতে प्रस्ताव লৈ रिजोल्यूशन ল'ব লাগিব যে ভ্যালুটো কিমান হ'ব 10 টকা হ'ব পাৰে 30 টকা হ'ব পাৰে 50 টকা হ'ব পাৰে এটো আপোনালোকৰ মিটিঙতে আজি এটো সিদ্ধান্ত ল'ব লাগিব আৰু 3 নম্বৰতে হ'ব एरिया ऑपरेशन हेनबाथाय
बाक्सा डिस्ट्रिक्टआव मा एरिया गेलेगोन समस्ति नोंसोर मा खैखन साप'ज आं ओरैनो बानायदोंमोन सार्केल थायोना सार्केल बिथांखौ गावनि सिनायथिखौ रायजोनि गेजेराव मिथिबाय आरो गामसा आर'नाइजों बिथांखौ बरायना लानो थाखाय आङो गुरै खावलायनाय जाबाय सेक्रेटारि दा दं जोंहा भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै मनेस्वर बसुमतारी बिथाङा फैनो हायासै खोथा होदो बिथाङा खामानिखौ मावगोन आरो जोङो भाइस प्रेसिडेन्टआव जोङो सानै लानाय जादों नालाय सासेखौ जों लानाय जादों गीतांजलि नार्जारी बिथांखौबो गावनि सिनायथिखौ बिथांजोंबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायनाय जादों आरो गामसा आर'नाइजों बिथांखौबो बरायना लानो थाखाय आं खावलायनाय जादों जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जों मोनदों मसुमो डिस्ट्रिक्टनि फार्मासिनि सासे बिथाङा मैखोम बिबानगिरि मिथिंगा मुसाहारि बिथांखौ गावनि सिनायथिखौ जाहाथे रायजोनि गेजेराव लायो आरो बिथांखौ गावनि आर'नाइजों बरायना लानो थाखाय आं खावलायनाय जाबाय दा एसिस्टेन्ट हिसाबै दङ आं गावनो आंखौबो गवायारियाव अकन दैमारि आंनो गावनो आं दा दं जोंहा ट्रेजारार नांलायलामोन आरो बे सिअ'आनो माने कमप्लिटलि खामानिफोरखौ मावगोन आरो अफिसियेलि खामानि अफिसजों जगाजग आरो सोरखौ लोगो हमनाङा बिथाङा चिफ एक्जिकिउटिभ अफिसार नै लोगोफोर मिटिङा फैयै जोबफैबाय आरोना मिटिङा बियो सिमलायाव जादोंमोन आरोना सिमला गलागावआव बेसेबा गोजान जोंनिफ्राय ओमफ्राय जोंबो थांदोंमोन बेयावहाय ओमफ्राय नै मिटिङा जोब्बाय ओमफ्राय जानाय लोंनायबो बानायदोंनो जानानै थांसै आरोना लोगोफोर बानायनायाव बिराद आइथिं रेवबाय सियाराव जथा दसे नोंथांमोनखौ आर'ज गाबो बा खावलायनो लुबैयो माने थांनानै गावबा गाव खामानिफोरखौ गावबा गाव गोसो होयो आरो नै लोगोफोर ओंखाम जागासिनो आरोना ओमफ्राय जों जाथ'वाखैनो लाइन जागासिनो मानसिफोरा जागायाबो फिसा नालाय आरो खेबसेनोलाय बहाथो जाजोबनो लासैनो जानोसै ओमफ्राय थांसै आरोना हांसो बोरमा इयो मैगं बारि ओंखाम जानायनि लाइन जागासिनो जागा गैया फुख्रि हे फुख्रियानो गिदिरथार सं ओइ फुख्रि गिदिर ये सबाय मार गुवार सं ना हमैनो नामा ना आयो अमा गुन्द्रा नामा हाय आयो अमा गुन्द्रा मालायफोरा सेलफि लालायदो इदि ना हरदोब्रा नै सिलिखा दंफांबो दं ओंखाम जाखांना सिलिखा जानो हागोन आरो नै सिलिखा बिफां दं फिथाइबो दं इदि जागानो गैया ड्राइभारा मालाय एब्लेना जागोन र' दायो माथो फट'खौ जाग्रो दोनै दंमोन सं इयावनो जाबाय होनदो सं जाबाय आरो इयो अ दायखौ जाजोबनो आसो माखा ओंखायनोथ' टेम्पार खिथिदो आरो इयो माने एसे गोबावदो फैदो जालायथारदो जोंखोसो बिदि होनदो जाखांबाय खोमा नै लोगोफोर दालि ओंख्रि कल मटर लाब्रा आरो नाबो ससे होदों पापरबो होदों आरोना आइटेमाव गोथावानो बायदि मोनदों आरोना नाबो होदों अबाव
थांला आङो अ फिथा हर फन खालामनानै आंनियाथ' काटासो जाना दं थांनोसै मोनालायबाय नै 4ता जाबाय न'आलागै 6ता 7ता जाहैखागोन पिलपिलि बोराय